पहिला चिनी तीव्र हास्तेनी मीडिया ताई सोशल मीडिया प्रिंट मीडिया रखनो जतनो सिनी पार्टी ने हुए खाकाम ताई सिबाई तिनी 30 तारिख जून 2022 सिनी पार्टी ने हुए कैसा संग प्रेस मीट खाना थांग तंगो अब उनका सिनी फाइनाई 2 तारिख जुलाई 2022 सिनी IPFT ni सिनी बुबाग्रानी जे थामचाने मारियो संग याप्री सेलाइनाय आबुनो तिनो संग तिनी प्रेस मीट खालामनाय उनका सिनी आगरतला टाउन हॉल ओ जागना संग खालायजागनाय सिनी टाइम उनका सिनी जरा जों 12 सिम चेंगनाय आबुनि बागैनो जों जतनो साफायना मुसुगो सारा तिब्रानि जे तिब्रासा तंनाय र जत्त अदिनो फाये थामचाने मारियो फाये जुबना बागै बा थामचाने याप्रियो फाये सापोर्ट खालायना बागैना आं जतनो कयो जतनो आह्वान जानाबो जादि जों जे बुवाग्रा सामानि बिसिंते जे एकबार लास्ट फाइट यूनिटी खालायो बायसा जों फाइट खालायनाय गाना माने सिनि तिब्रासानि फान बुसुक दं बिनि बागैनो कोनो बाय फोर्स जों केबोनो खालाया नों फाइना नांना आबो कोनो क गया कारण नंका जानि जार एकटा पलिटिकल हामजाक माने दङ हाइफोनो जों कयनेनो मुसुक माने उनका जों ताबो पर्यन्त सिनि तिब्रासारनो जों एक जायगा यूनिटी थामजा खालायो जों भारतनि संबिधान मुताबिक डेमोक्रेसिनि आवै जों ता पर्यन्त बायसा जों फाइट खालामियाखौ जों नुका आसु बसरनि परे सुदु एकजन लिडारनि बिसिंति नुका जे फाइदि जों थामजा खालायो जों एकबार फाइट खालायनाय गाना 2023 फाइट खालामनाय बिसिंते यूनिटीनि बिसिंते सिनि जे मानथाय तिब्रासानि जे शेपनि बागैना जे कुनु एकटा पलिटिकल सल्यूशन दोनानि बागैना जों यूनिटीमै फाइट मा खालायनाय आबोन बायनो ताइसा जों सारा तिब्रानि तिब्रासाराव जे बुवाग्रानि थामजाना मारिना सुलुगाना हामजाक बायनाराव 2 तारिख जत जानि जात डिविजननि तै फाइलायदि ओ फाइलायमनि बिसिंते जों आसा खालायो सिनि मानथाय जों पारमेले जों सल्यूशन खालामनाय माना हिनाय आमना तिनि साखलाय हामबाय प्रेस मीट इनका किसी सा क्लियर खायनान मुसुंगो लास्ट जों 25 जे प्रेस मीट खायमानि प्रेस मीट खायथिनि वो आबनि अला तुमा जों टेगलाइन नगर नुखा जे मेंबर ग्रुप एनसी ग्रुप नै आबन किसा जों क्लियरिफिकेशन दिना मुसुंगो अमो एक्चुअली हिंगा IPFT पार्टी केबो व्यक्ति विशेषनि पार्टीया तामनि हिंगा जे ग्रासरूट तंनाय जतो निनो खरजा वर्कर जतो निनो पार्टी कोनो एकटा पार्टी तो कैसे बरनि तो उमया ना गामन बगे आबो कोनो मेंबर ग्रुप एनसी ग्रुप नि कोकरै जोंखाय नरक जदि ताबो नरनि थानि कयमुंता नरक सैगांगे प्लिज आमते सैलायदि जे थानजानि मारि हामजांनाय र बरक से 2 तारिख इमो खलायनाय ताम हिनाय पान्डा खलायनाय हाजागाव टाउन हॉल जे तिनि जीएसआर सामा हायखै इंगे आबना कारिते कैसा चुना अटैक खलायमा दंगो चिनि यट IPFT नि पेज रखो जों नुगो धनंजय त्रिपुरा जे ताबुक चिनि बर्तमान जीएस को बना टिकेट नि बागै बा सीट नि बागै त्रिपुरा मथ जॉइन खायनो नांगौ होननाय आं क्लियर खायनो मुसुगो नरनि बिसिंतै बिनि उंगै जों खरनि न कायसा सीट नि न बरकबा कायसा कन्स्टिट्यूएंट नि आं गाहाम फैसा मानो थांनाय लोकसभा नि सिमिनो सीट ऑफर फेमानि कैतो जों साइमन दङ बनो बसका ऑफर खायतो तमुंनो जदि सीट नि बागै न धनंजय त्रिपुरा नि अ याप्रि सेमु उंगै तंखांके तिनि ब त्रिपुरा मथ न सिमि बिनि चॉइसया नेशनल पार्टी बो बिनि चॉइस दंगो इनके आमर जे फेमलो मुं रगो क्लाइनानि को करै खा दुगना को करै आबरना सैने बरक सैन दंनाय आं अब नरकनि बिसिंतै नरना बेलेगे हामबाय रुबो नरक जना काबारिमा बागै नगनि बिसिंतै चिनि तिब्रा सारनो जतन क्लियर खायना मुजुंगो आमति हिनाय जदि केबो सै दंखाय साइ दंखाय अब टोटली आबनो जों खुनजु कायना को करै आबनो ता हामबाय के नरनि कोनो क्वेश्चन दंखाय नरता कुसनो सोंमोन चिनि लगियो बसुक जन थांनो नखे एक्चुअली के जों बताओ किसा सालि आदिनो नर नुकसिदि ताबो जतो साइर के आदिनो मसला करियम थांगाना हाइता नेक्स्ट गाहाम नंनाय तामनि जों बो सालिया तामनि का कोमा केबे मुं फायो हिनाय जों डिक्लेयर लियाता बो जागान बसु फायनाय आदिनो न जों डिक्लेयर नाय no खाथिनो जतरो फाइदि नि सामनि जागो IPFT खायजोंनि जतरो फाइदि होनना मथे बरं जतरो नि सामा हाय इनथाका सुदु IPFT न हिने सिमि सामाया जे ताबुक
Bobagrani naharmungno ibake getar Tiproland puno Hindi separate state puno Hindi aboni naharmungno je hamjangnai rok Tabu ko joining kaya ko. joining khayako puno himaka जों खायाबोनो joining bo hinale musungya actually ke जों थानसेनि मारजि थामनि ले तामले joining ले हिननाय हेदिबा जों चिनि बो किसा फान दङ ना इखो बरनि फान kai चिनि फान बो बरक बय बाक्सा प्लास kai जों बरकनि खरांग जों बो मानजोखे तिसे खरां करा खायनानि बागै चिनि याप्रिसियम Jadi kalau sesuatu jadi nunggu cuma nih NC bawa alat tapi nih IPF di parti susah cuma jenor bawa IPF di bayi tahu kita mau sesuatu lagi. Keborong saya nong mesti demand cuma nih, bom tadi perlen, nanti greater di perlen, tahu nong yang kayak sih benar. Keborong saya tahu saya alat tapi cuma nih aman bisa ditam sih. अब तो बरकनि थांनाय जे मासनि 3 तारिखसिम जत सायमाना जे दुई जे स्प्लिटिं माने जे प्रेसिडेन्ट पोस्ट नुति स्प्लिटिं माने बरक प्रेसिडेन्ट बरक क्लेम खायका चिनि सारिनसिनो बुनो प्रेसिडेन्ट नै ताबक निजन आईपीएफ नि प्रेसिडेन्ट नै बुनो ताबक सामखाय दङ गायसिनि सारमेबा तो प्रेसिडेन्ट खिख्लाय रोजाखा गाय तोर तो दुई बाग नङै थांका गाय सुदु बरक लिदानि बिसिंते सारा त्रिपुरानि सारा डिभिजननि जत दुई बाग गाय दा दुई बाग बिसिंगे तो जत आगिनि कग रोजाक जे जों थानसा मारियो जों याप्रि सेलायनाय नै गाय जत जों तो बार कग रुइ फैजाक कायसाब्रनो कग्रे माने बिसिंते बार जों थगाय मिया के आबुनो तैनो जों डिसिजन खायमानि पार्टी बिसिं जुदि जाजा कांगाय जों ताइसा याप्रिसेनाय मथाब कायसा याप्रिसेनाय इनिफिकेशन खायनानि बागैनो कक सालायजा का आबुनो प्रपोजल तो माने बिसिंते से स्प्लिटिं होय थां गाय ताबो जे कक रिजानो जुदि जों दुगारना मुसुलिया जों बवाग्राना बार दुगारना मुसुलिया हनै जे वानसक तंनाय रं गाय जों मथाब थाङै बराबाय जों गोदालै सामखायसिनाय आ जुदि जों जे कग्रे माने आबो जुदि पलिटिकल इशू जेसेबना जुदि जों एलायंस नि कग्नो जों जेसेबना एग्रीमेंट खायमाना हाजारफोरनो खायमाना जे वानसक तंनाय रंगाय बरक न तंनाय आ जुदि सो थानजन मारि जुदि सो आबोनो गसि जुदि सामन खायनायखाय बरक खायमानो साका जे थको ने थको तंमाने तार माने एनसी नेतृत्व दाबो त्रिपुराland सामजानि आबो हायदा ना एक्चुअली दासिंगो जे थकको हिमानियो हंकाय क्लियर खेनो आबो थकक मानियो नों जे सुमानि हंकाय जे सार सामानि मते हंकाय जों एडीसीओ बनुखा एडीसी सिगां जों एलायंस खायलेखा आबोनि उलोबो जों तैसा यूनिफिकेशन बा जॉइंट मूवमेंट अफ खायनाय नि सिगनेचर उदिखा आ थकक मनि गावनो सामाक लायो Election 2018 last assembly election was approved by IPFP. Alliance play Jomori Bangladesh Republic. After Kashmir, high mobility committee, high mobility committee, almost 5 years. Kaisa point for our Boa High Nava declares our choice with the high mobility Kazaton, Eva Grabas, Borano, Tanzania, high density market on the play. अब तो इलेक्शन निसकांतो जे एलायंस निसकांतो हाई पावर मोबिलिटी कमिटी कायसा सनो रिजार्व नायनि जे गसिका बे गसि माने बिसिंते इसिनि एसेम्बली बिसिङो आबोनो तुइबो चर्चा खायजाका ओंखाय अफिसारनि बिसिंबो आबोनो कमिटी खबजाका बुमुरा रहलायका रहलाय माने बिसिंते आबो बुसुकतुको ताबो प्रोसेसिंग चलि दं बुसुकतुको तिनि आपडेटंका आबो कुनु नलेज करि ताबो आ जुदि अंक अंके तो जत बरक साइमन खामो न्यूज पेपर निनि सुइजा खामो नहले मीडिया को हयते बरक प्रेस मिट खाय साजा खामो तार माने आबो जुदि खा तो खाजा खा किन्तु जे बुमुं प्रपोजल रहन माने आबो एप्रुव होंगेको अमाइता जे ताबो बर्तमानो ताबो मन्त्रीका मेम्बर दङ दिया जे परिस्थिति दङ आबो दैनो को सानाथ दं माने आबो कि पॉलिटिकली बागै दाबोनो आबो हाइकुनो खंजाई दंखा नाकेव बिन व्यक्तिगत प्रॉब्लम दा आबो तो बुनु संखि जे साइमानाय ताबो कुनो रिएक्शन सिनि बिसिंति त जों कुनो नो दुई तारिखको जइनि खाइ दं आबो सिगां गब नांगौ कुनो नले खानि आम हाइरो केस त आव हामबायनि क्वेश्चन ने बागै एक्चुअली तेनि प्रेस मीट त जों साइन रिगा मेन तो चिने 2 तारिखनि प्रोग्राम न रुमो हेपन नि क्वेश्चन आंसर जेमन चिने जे समा हाय आबोनि तो आम तो काइंड ऑफ पर्सनल मैटर बुं थांगा अंकै जों बका हमकै पूरा साइमन सुयाको अंकै जों कोनो किसो टिप्पणी रिमाने आम बुसुक जरा राइट वे थानो जों बो रमैया को प्लस आम जसक जों साइमा मा पटिखाय आम ताबो इन्वेस्टिगेशन नि मैटर सयका हनि खाखायो एसो सकिसा नाइसिंलाइन खालगय ते साजा सानै अंकै आबोन अल जों तेबो कामकै सेमन नों जे क्वेश्चन फेमनि आम बो उमानो ताबो चेने 2 तारिखनि प्रोग्राम नाय उमानो बा उंगेफो नुमानो के आबोन जों किजा नाइसिंलाइन ते
salsa sanise engkai I believe sar jong phai kangkai borok bote se clear ke sauna hani Ekono ke paithago haino hai jeng chini tinini je main purpose jeng tini je press meet ma khlaimani aboni main purpose engkai 12 tarik sorry 2 tarik ni bagai 2 tarik 12 ta o jora engkai thai engkai chini town hall o program nai jotto thanjana hamjongnai rokno jeng haino hai koifiro jotono jeng mari mari ke phone rok khaima leyani bagai jeng press meet ma khlaiya norok nugui tong hangkai norok please nongni division rogo sadi norok ni division ni leader rok bai norok korong kutung bai jono connect khlai khorobusu phaine kisa list rok jono in advance rok rohona bagai o press ni bising tingo jotono sakle mu khlaiya hambai